tono khoroknwa tini kaisa বিশেষ ke kaisa kokrwkha press release makhlaika जों तो साइमानो चिनी ताखो कुनुई बांग्लादेशो रमजागुई तंखा आबो आन एलाकानि क्लायो आश्रमबादि एलाकानि बर थांनाय 27 फेब्रुवारि 2021 बर रमजागो बर डिटेल आं खबर नाखा बर केस नम्बर अंखाय 45 केस नम्बर आबो श्रीमंगल PS अंदर क्लायो मौलवी बाजार डिस्ट्रिक्ट आं आरोनि MP बाय आं डाइरेक्ट कक सलायखा MP बो मंखाय आब्दुल रहित आरोनि लोकल MP मौलवी बाजारनि बांग्लादेश ते आं लेटेस्ट खबर नाखा चिनि ताखु गनै थांनाय 27 तारिख फेब्रुवारि रमजागनि चिनि बरं गोनां राजीव देबबर्मा लेट सुरेश देबबर्मा खरoksa गुरुपद देबबर्मा लेट जोगेश देबबर्मा बरक पारा विद्याबिल चम्पाहार PS खोवाई डिस्ट्रिक्ट बरक आने एलाकानि बरक लायो बरक आरो वाइसा वाइनिया आगे थांगो बरक बरनि डिटेल डकुमेन्ट बरक बर्डार गान्दार दंगो आं बरक पारा थांखा बरक बरनि आधार कार्ड भटार कार्ड फुनुगुई बरक थांगै आरो नि बागानाव थांलायो आरो बर्डार एरिया गो कासे बागान दंगो चिनि बरक नि स्पेशली आरो लेबु आरो बागान दं आरो बरक थांलायो माजे माजे आजरागो बरन हठात खलायै बांग्लादेशनि पुलिस फैयै बिरियारक बरमजां थांखा किन्तु फियाबरक पुलिस माने BSF नाव साइड थांमानि बरक गेटि पारनि थांगो किन्तु फियाबा हठात फैबरक बरन बांग्लादेश राव नि बिडियार बरन रमजां थांखा बरनि दुसिंगा बनंखा बर पासपोर्ट सारातलां थांखा बरक किन्तु माहाय बर्डार गान्दारो जों साइबानो चिनि आधार कार्ड रक जों फुनुगुई बा आई कार्ड फुनुगुई BSF रक लाइर हो जों एगुदुंगा तबरे जों फाइपायो ओमायखे आरो प्रेक्टिस रहितं माने किन्तु आ दिन बरक बलाय दुर्भाग्य बरन हठात थैबरक फायो रमजां थांखा बर कुनु दुस्कुरै बरन हठात थैबरक फायो रमजां थांखा बर कुनु दुस्कुरै बर कुनु सिखाव गिया दागाय दिया बरक गाहाम जों तो साइमानो फियाबा अब कान्ट्रि टु कान्ट्रि उमनि बागै बरन केस बरक रिलिखा बरक बिना पासपोर्टै बरक फाइमानि बागै बरकनो एरेस्ट लायखा जों अनेक चेष्टा खालायखा उसोंगो आं खबर माखा जे बरक रिलिज सोंखा ताक बर रिलिज जेल हयतो बर रिलिज खालायजागै ताक बरक थानाव चबि तंजागौ इनके मतो कान्ट्रि टु कान्ट्रि डिफारदों माने आं दिल्ली कक साहका ते बर लोकल MP बाय सालायखा आबामा जों जाक सामं तांनि दंगो दिनै राजीव बाय गुरुपद बर यकफानो बरनो ताब रिपार्टेशन तय फैनो बागै ताब अब कान्ट्रि टु कान्ट्रि बा अब जों दिल्ली कक साहै दंगो आंने चिठी सुइखा ते चिनि मुख्यमन्त्री चिनि बिप्लब देब बनबो आं साका बनबो चिठिखा आं जाते बरनो इन्डियान एम्बासि ते नि बांग्लादेश एम्बासि दिल्लीआव दंगो बरबो सालायै बरनो जों फिरावनो हानाय बरक यकफानो बरनो ताबो बर रहजायखौ बरक आरो श्रीनगर पुलिस स्टेशन बर ताबक पुलिस नि यागो बरक गचाय दं आबनो जों चेष्टा खाय दंगो दरकाना हांख्लाय आं जेफोन थांनाय आं वानसक दंगो फियाबा आं बनो कयो सिनि बरक गोबांमा बर्डार एरिया गो बर हाके थां फायंलाय दंलायो फियाबा जों वाइसो दुर्भाग्य चिनि आरोनि बांग्लादेश बिडिआर रमैतलां थांगो फियाबा बर कुनु बुतक खायजा गैया आं खोनाखा आं आरोनि लोकल MP चिनि बरं मोनां आब्दुल रहित बरनो सोंखा बर कुनु टर्चार खायजा गैया फियाबा आइन मते ल अफ द लैंड बरन बांग्लादेश मते बरनो ताबो पुलिसो बरनो नाय दङ बर कुनु एरेसिया बर पुलिस थानाबो बर माटङ इनका अब तबनि बागै प्रोसिडिउर चलै दङ आइन कानुन मेंटेन खालायै सब किछु नियम कानुन
palai जों बरनो तबना बां चेष्टा खाइदों अब आं खागाव तिरिचिन बरक दक ओमहाय गोबां मा बदार एरियागो ओमहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों ओमहाय जाहाथे ते भबिष्यत निया जात जों ओमनो मानायनाय जोंनि राजीव देवर्मा ते गुरुबर देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुतिर दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै ओंके आं खागाव ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो तिप्राव फिरक तबनाय जोंनि भारताव जों फिरक तबनाय अबनो तिनि आं मास खालायो जों डिटेल बरि रिपर्ट नांनाखा ते बरनि गोबां चेष्टा खाइदों अब आं खागाव तिरिचिन बरक दक ओमहाय गोबां मा बदार एरियागो ओमहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों ओमहाय जाहाथे ते भबिष्यत निया जात जों ओमनो मानायनाय जोंनि राजीव देवर्मा ते गुरुबर देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुतिर दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै ओंके आं खागाव ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो तिप्राव फिरक तबनाय जोंनि भारताव जों फिरक तबनाय अबनो तिनि आं मास खालायो जों डिटेल बरि रिपर्ट नांनाखा ते बरनि केस नाम्बार आंनाखा ओंके आंनि खरसा बन्धु दंगो बांलादेश बनो आं अब तुइ जजग खाइ दंगो बनो आनो निनि आरो एमपि नि फोन नाम्बार एमपि नि एड्रेस ते आं खानाखा तिनि आब्दुल रहित बो बेलाय पावरफुल एमपि ते बो पार्लियामेन्ट नि आरो बांलादेश पार्लियामेन्ट नि बो चीफ व्हिप आबो हिमां खानाखा अब आं खागाव बरक दायथिनि यगनाय जत्तनो आं कइनाय जाहाथे बरन बागै जों सुरिलायनाय ते जे मानसाक जों बरन फेमिलि न जों साहाय्य खालायनाय हामबाय 사무소자라 부럽다 부럽는 나가다라고 그러니까 사망하는 그림 마바이 아직으로는 기사 프로그램 나가이 하때 하방 그래서 써봤어도 하죠 आं खागाव आं बरन साहका जे निरक नांहांखै लोन टन बागै एप्लाइ खालायदि आं बरन साहनाय ते आंनि बरन बिसिंतै आं बरन खबर हरनाय बरक फायखांखाय बरन जों जे मानसाक जों जोंनि सरकारनि साहाय्य हयते आं रिना मां चेष्टा खाइ दंगो ओंके बरन नखुंदाव बाहायनो जोंनि लोकालनि हयते थाङै नायैखा ओंके बर असुक असुबिदा गैया बरक असुक आं नाय माने असुक गरिब अंश गैया आफानो जों बरक जे बरक दाव गोदोमा मास बरक एबसेन्ट दंमानि बागै अबयस्से परिबाराव किसा कस्त दंखाना ओंके बरक फायखांख्लाय आं सालायनाय जे मानसिया बरनो बाहायख्लाय जों सरकारनि तरफ थेखे आंनि डिपार्टमेन्टनि तरफ थेखे बरन सुबामा आं नायनाय